Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोननि YouTube channel बरायबाय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मोनसाबजायाव थाम्बनेल बा टाइटलाव नायनानै नोंथांमोना भिडिअखौ उइदाव स्किप खालामाजासे जोबजासे नायलांदो लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर मा प्रेक्टिकल बसुमतारिनि सायाव लाना फैनाय जादों आरोना बे भिडिअखौ ओमफ्राय प्रेक्टिकल बसुमतारिनि सायाव मानो भिडिअ लाना फैदों होनना बुङोब्ला गोबांथार मानसियानो मोनथिखाबाय जानांगौ दा एसे सिगां ससियेल मिडियाआवहाय गोबांथार बिथांनि सायावनो गोबांथार भिडिअ मा होनो भाइरेल जानायखौ नुनो मोनदों भाइरेल जानाय माने बिथाङा मा होनो सानथाम आगोलावहाय मोनसे मिउजिक भिडिअ गावनि चेनेलाव रिलिज खालामदोंमोन ओमफ्राय बे एलबामखौ लानानै दा गोबांथार कन्ट्रभार्सि जागासिनो दं आरोना बे मिउजिक भिडिअखौ लानानै सासे मा होनो फेसबुक क्रिएटर बिथां इन्सटाग्रामावबो भिडिअ होयो बिथाङा फेसबुकआवबो होयो बिथाङा बिथांनि सायावहाय मोनसे भिडिअ बानायना होदों आरोना बै भिडिअखौ आं नोंथांमोन दा दसे उनाव होनो हागोन ओमफ्राय बिथांनि नामा मा होनना बुङोब्ला बिथांनि नामा जाहैबाय लोगोफोर निसान ब्रह्म आरोना बिथाङा नैबे जेनाखि प्रेक्टिकल बसुमतारिया मोनसे मा होनो मिउजिक भिडिअ रिलिज खालामदोंमोन बै मिउजिक भिडिअनि सायाव बिथाङा गोबांथार बाथ्रा बुंदों आरोना ओमफ्राय बिथांनि भिडिअखौ नुवाखैब्ला नैबे निसान ब्रह्मनि भिडिअखौ नुवाखैब्ला नोंथांमोना नायनो हागोन आरोना बिथाङाहाय जोंनि बर' रावजों भिडिअ बानायाखै दे लोगोफोर बिथाङा बर' रावजोंहाय भिडिअ बानायाखै बिथाङा हिन्दी रावजोंसो भिडिअ बानायदों नोंथांमोना बिनि भिडिअखौ नुवाखैब्ला नोंथांमोना नायना लाग्रोदो आरोना बिनि उनाव नोंथांमोनजों लोगोसे Poxo rape का मतलब क्या है? Sexual offense against children under 18 years. Yes, a broad daylight pedophilic song. Now the question is, why is there a song named Poxo rape? And who is even this guy who is singing it? Let me introduce you to him. His name is Practical Basumatary. He is a comedian, a singer, a failed human being, and a threat to our society. इस गाने में he is literally manifesting pedophilic activities and exploiting our sisters who maybe doesn't even know the meaning of this song. And also look at his hand gestures that clearly shows a rapist mindset. और इसके ऊपर YouTube का टाइटल में ही लिखा है पोक्सो रेप न्यू बोरो म्यूजिक वीडियो। अबे भोसड़ी वाले, हाउ कैन यू कनेक्ट आवर कम्युनिटी टू दिस सॉन्ग? ये युग में जहां हमें ये सोचना चाहिए कि हम एज ए कम्युनिटी कैसे दूसरे मूवी और म्यूजिक इंडस्ट्री से कंपीट करें, अपने कल्चर को दुनिया तक कैसे ले जा सके, वहीं पे ऐसे भोसड़ी वाले हमारे पूरे कम्युनिटी को बेइज्जत कर रहे हैं। हाउ कैन समवन कंपोज ए सॉन्ग एंड टाइटल इट पोक्सो रेप एंड एड द बोरो कम्युनिटी टू इट? इवल्स लाइक यू आर द रीजन हमारे बहन इस सोसाइटी में दर दर के जी रहे हैं। इट इज अ क्लियर मैसेज टू Practical Basumatary. If you don't delete this video in the next 24 hours, I will personally handle this case and make it a big issue. पूरे community का नाम बर्बाद करके रखा है भाई। तू comedian है, comedy कर, गाना बनाना है बना। What the fuck is Poxo rape? You are literally manifesting child rape, disrespecting our community, our sisters. This will not be tolerated. Where are our student organization? कहाँ हो तुम लोग? 3 दिन हो गए हैं ये वीडियो को अपलोड हुए, अभी तक एक केस नहीं, एक ओपोस नहीं। If you guys do nothing, बंद कर दो यार ये सब student bodies। सिर्फ झंडा हिला के लॉन्ग लिव करने से नहीं होता भाई। इधर हमारे बहनों की इज्जत के ऊपर गाना बनाया जा रहा है और एक ओपोस नहीं। सुन बे प्रैक्टिकल बसुमतारी, तेरे पास 24 आवर्स, यू हैव 24 आवर्स इन योर हैंड। डिलीट दिस वीडियो या फिर लीगल कॉन्सिक्वेंसेस के लिए रेडी हो जा। फ्राय नोंथांमोना नैबे निसान ब्रह्मनि भिडिअखौ नायनानै एसेबाबो बुजिनो मोनखाबाय जानांगौ बिथाङा मानि थाखाय प्रेक्टिकल बसुमतारिनि सायाव भिडिअ लाबोदोंमोन ओमफ्राय बिथाङा दाख्लैसो सानथाम सिगां मोनसे नैबे मिउजिक भिडिअ होदोंमोन ओमफ्राय बिथाङा दा नैबे निसान ब्रह्मआ 24 आवार्सनि गेजेरावनो भिडिअखौ इउटुबनिफ्राय डिलिट खालामफिननायलाय प्रेक्टिकल बसुमतारिया नैबे मा होनो मिउजिक भिडिअखौ गावनि इउटुब चेनेलनिफ्राय दानबाय आरोना आं दासो थांनानै चेक खालामदोंमोन बिथाङा गावनि मा होनो इउटुब चेनेलनिफ्राय दाननानै होबाय नैबे मिउजिक भिडिअखौ ओमफ्राय आंथ' जेबो बुंला लोगोफोर जास्ट नोंथांमोननो आंनि खामानिया नोंथांमोन मोनथियैखौ मोनथिहोनाय एबा नुयैखौ नुहोनाय नालाय बेनि थाखायनो आं जेबो बुंथ'ला नोंथांमोना मा बुंनो सानो जेनाखि प्रेक्टिकल बसुमतारिनि सायाव लाबोनाय नैबे भिडिअखौ निसान ब्रह्मखौ मा बुंनो सानो एबा प्रेक्टिकल बसुमतारिखौ मा बुंनो सानो नोंथांमोना मा होनो कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना बिथांनि भिडिअखौ गावनि माबायाव नायनोबा निसान ब्रह्म सार्च खालामना नायबानो जाबाय आरोना नोंथांमोना बिथांखौ फल'बो खालामहैनो हागोन बेखिनियानो आरोखि ना लोगोफोर दिनैनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामथाब लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव बाय बाय।